चुंगरो नरनरिंगै प्रेस मीट मा खाइमानी मूल उद्देश्य तो चिनी बरमनां चिनी पार्टी स्पोक्स पर्सन चिनी राजेश्वर बे बर्मा सायखानारिका अबहायनो आंबो किसा शेयर खाइनाय आबंखा जों थानाय 14 तारिख अमासनि 14 तारिखआव जों जखन चीफ मिनिस्टार मालायखा मालाय माने परे जों बनो रिक्वेस्ट खालायखा जे नों जे साफा नों तुम चिनि बुसखांनि जे दाबुक जे माध्यमिक बाय 12 नि एग्जाम अन्तत रोमान स्क्रिप्ट बायनो सैमाना नोंथुम ब पयलाव तो किछु कक्सा कागिबो नरनो जों सायखनारिका गाबोनि परबो एकटा कक्साव ठीक है आं दिल्लीआव रहनाय नरमनि जोंबो बनो फुंका बनो बरिखा सीबीएसई नि चेयरमैन आईसीएस नि चेयरमैन चिनियर त्रिपुरा बोर्ड नि चेयरमैन न बसुरिखा गताबो बनो बरिखा गबो सावता मथाय आंबो कागज रहनाय बो बुमतिंगि रहनायाबो तो सेमिया जे बर गरसे गसिया नरक थांगे नाय मा नायनि सावबो गाबोनि मुलेना जों अपॉइंटमेंट सानकार चेयरमैन थानी हयतो 27 रकम मानानि चान्स दं जों 27 तारिख खाना थांनाय 28 तारिखआव मालायनाय जों जिनिखाय एकटानो फाइनाय बिसो जैफां दं आबो तो चिनि तंनाय न चबा तो तंनाय न अन्तत ताकलायनि सीबीएसई जेरकम टीबीएसई बो त्रिपुरा बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन बो रोमान स्क्रिप्ट बायनो क्वेश्चन पेपर खायजान थं हने जों नाफ्रोबो बनो साका बबो बार कम साव जे मिनि रोमान स्क्रिप्ट बाय अर्थात इंग्लिश बाय रोमान स्क्रिप्ट बाय क्वेश्चन पेपर सामजाय फानो बांग्ला बाय जे खायमानाय न कक बरक काहाम के माननाय दनो जों प्रत्येक सेंटाराव जों तनिनाय बर बुझि हांखाय बुझोकैनाय बर इंग्लिश में सैमानो किन्तु आबो बुसुक जराते कठिन कक सागा बो एक कथाय साइरि मा खामो आबो कोनो मेटारिया बो जों हिया जतनो इंग्लिश माने रोमान स्क्रिप्ट में सुइया नाय जारा बांग्ला बाय सुइया मुसो सुइतो हाइपाने रोमान स्क्रिप्ट मा सुइनाय नि जों सागा तारपर बो सागा नरक थांनि नाय मानो नरक थांदि आंबो दिल्लीआव जगाजग खायनाय सीबीएसई बाय चिनि बुसखां साइराव गादिनो बो सायातों सातों जों जेहेतु बुबाग्रा सुनो साका नरक दिल्ली मा थानाय एकटा टीम आपातत नेक्स्ट तो अमनि परे बोसों फेब्रुवारी फर्स्ट उइक चिनि एकटा इच्छा दङ चिनि बिसिङाव जारा इंटेलेक्चुअल तंनाय रक 3-4 जना चिनि त्रिपुरा मथानि जारा सिनियर लीडर दङ बरनि नेतृत्व जों हयतो ताई ग्रुप कैसार होनानै चिनि इच्छा दं जोंहाबो बुबाग्रा बाय जों सालायनाय आपातत जों ताबो खरक दक जों कैसा दिल्ली जों थांनाय सीबीएसई नि चेयरमैन मालायनाय आईसीएस नि चेयरमैन मालायनाय जदि सम्भव होनखाय एचआरडी मिनिस्टार बाय मालायनाय जेतु एडुकेशन डिपार्टमेंट बिनियागो मालायनाबो जों साइटक नाय बाहायके जों अ समस्यानो समाधान खायमान अ जों जानो बाहायके जों दाक्ति समाधान खायमान आबरनो जों खालायनायनि बागै जों वानसुगै खानानै चिनि दिल्ली यात्रा आइचा एक बार मालायखा आप्रुतो पर नायनायनि सायाव स्टेट गभर्नमेंट नि कैसे क्लियरेंस नायते बरक स्टेट गभर्नमेंट जदि न क्लियरेंस रिखाय तां खायमियां नायबा एबा अनेक दर खनि मन तावखि क्लियरेंस रिविद न थांबा ना जों रिक्वेस्ट खायनाय आबो चिनि डिउटी जों एक बारिया दुइ बारिया बायरे वाय जों अन्तत दिल्लीआव थाङै अमाखि जों दरना मारनाय कारण दिल्लीखाय बरनो रिनाय जों अर्थ जुरखाय रिमाया जों जुरखाय क्वेश्चन पेपर जों साम रिमाया सामनायखाय दिल्ली संसि सामनाय सीबीएसई नि बा आईसीएस नि अनेक सबाबा दिल्ली थाय अपन नरक गुवाहाटी जरा थांपा नों ब्लायनो अनेक सब कारण और रिजनल ऑफिस दङ ना हेड ऑफिस ऑर्डर रिखांखाय रिजनल ऑफिस बा स्टेट नि ऑफिस कोनो मेटारिया आबनि बागैनो जों दिल्लीआव जेहेतु चिनि
টোটাল MLA ইনক্লুডিং খরনি মিনিস্টার 13 জনা প্লাস তাই চিনি যে 16 জনা তাও ইন প্রেজেন্স 17 জনা যে তংমনি বুবাগ্রা সহ চিনি MDC नि सिगनेचार दङ सिङाको आबो सहन खालामगै जों खाना आबोनो फुनगै जे कपिनो जों CBSE नि रहरका आ कपिनो जों खालामगै एकदम साकफान मालायै बबाय तामहिन सबमिट के फाइने 13 জন MLA 13 जना